Hai लोगोफोर, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे vlog लानानै फैलायबाय आङो। दा आङो फुरा रेडि जानानै दङमोन, माने खार' थर' लोबनानै माने थांनो ओंखारदोंमोन डिउटियावहाय, ओमफ्राय थांनाय जायासै। दा मानो थांनाय जायासै माने एसे लेटद्राय जाबाय आरोना, ओमफ्राय लेटद्राय जाबाय नालाय दा ओंखारबोनो आङो एसे टाइम नांगोन, गोबाव जागोन, ओंखायनो दा लेट जायोबा आरो न'आवबो रावबो गैया लाखिनो फिसालाखौहाय, आइल' हारसिङै आरोना। दा मावग्रायाबो फैयाखै, सप्ता खनसे फैया होननानै बुंलांखादों मैयानो, ओमफ्राय दिनै फैयाखै आरोना। दा बेखायनो बेबो हारसिङै नालाय दा लाखिनो रावबो गैया, दिनै बेखायनो थांला होननानै सानबाय आङो। मैयाबो थाङाखैमोन खिन्थु दिनै थांनो होननानै सानदोंमोन फुंनिफ्रायनो, दा फिसालाजोंनो सिथाबबाय थानानै माने थांनोनो हामारासै आरोना। होमबा लोगोफोर आङो न'आव थानानै नोंथांमोनजों माने दिनैहाय vlog लाबोनोसै होननानै सानलायबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। दिनै नोंथांमोनजों आं मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। होमबा जायफोर चेनेल लाबोनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो, बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय, कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर। दा आङो फुंनि जानायबो जायाखै, जाग्रोनानै लानोसै, ओमफ्रायहाय बिनिफ्राय थौदो होमबा दानिफ्रायनो स्टार्ट खालामखानोसै। ओमफ्राय लोगोफोर दा माने जोंना कलेज उइक जागासिनोखा, स्पर्ट्स जागासिनोखा नालाय, ओमफ्रायहाय क्लासबो गैथ'खाया, बेखायनो आङो थाङासै आरोना। ओमफ्रायहाय नोंथांमोनजों आङो मा शेयार खालामनो सानदों नै, माने दासो नुदों आरोना आङो, दाख्लैनो बाबायाहाय साफा खालामनानैहाय मोनसे जिनिस मोन्दोंमोन र', बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनि आङो। थारमाने सार्टिफिकेटफोर आरोना, बेयो आंबो गोदो माने कलेज उइक जायोबा बिदि स्पर्ट्स जायोबा माने खेलाफोर गेलेयोमोन, ओमफ्राय बेखौ मोनसनदों आरोना। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों, आयौ नै आइ कार्डबो दंबावोसो, नै बे जाहैबाय डिग्री सेकेन्ड इयारनि बियो, नै आइ कार्डआ। ओमफ्रायहाय नैबे थार्ड इयारनि, बे थार्ड इयारनि 2000 बेसेबां जाखो, 2010-11, माने 11आव पास आउट जादों डिग्रीखौहाय। ओमफ्रायहाय नैबे 2009-10नि आइ कार्ड बियो। ओमफ्राय नै मालानि बियो, गभर्नमेन्ट कलेजनि बियो, क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि 1600 मिटार खारनायावहाय थार्ड प्राइज मोनदों, थार्डसो। ओइस फार्स्ट इयारावनो गेलेनाय आरोना बियो, 2006-07, ओइस फार्स्ट इयारावहाय 2006 मोन आङो। ओमफ्रायहाय नै माराथन रेसबो खारोमोन, 6 प्राइज बियो माराथन रेसाहाय। ओमफ्राय आयौ नैबे स्कुलनिसो, बे जाहैबाय बड' पएम रिसाइटेसन, फार्स्ट प्राइज मोनलायबावदोंमोन नै बड' पएम रिसाइटेसनावहाय फार्स्ट प्राइज। ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय गसाइगाव बिएड कलेजनि, आयौ बेयाव गांथाम दंलायबावोसो, मा दङ नै बियो, डाबल केराम, बेयाव फार्स्ट प्राइज मोनदों केराम गेलेनायाव। ओमफ्रायहाय मिक्स डाबल बेडमिन्टन, बेयावबो फार्स्ट प्राइज मोनदों। ओमफ्रायहाय नैबे सिंगल बेडमिन्टनावहाय सेकेन्ड प्राइज मोनदों। आंबो गेलेयोमोन थारमाने, खिन्थु मोनसे जिनिसखौसो आङो जेबो रोङामोन, बेनो जाहैबाय मोसानाय। माने गोदो स्कुलनिफ्रायनो मोसाफेरनो मोनखायाखै आरोना, जोंना स्कुलावहाय बांद्राय मोसानाय जाखायामोन, ओमफ्राय साफा सानैल' बेबायदि मोसानाय जायोमोन आरो, बांद्राय मोसानाय जायामोन। ओमफ्रायहाय स्कुलावबो खेबसेबो मोसाफेरखायाखै। ओमफ्रायहाय बेबायदि कलेजाव फैनानै खिन्थु फार्स्ट इयार जेब्ला फ्रेसार्स माबा गोदानफोर फैनाय, बे गासिबो हस्टेलार्सफ्रा माने मोसाखानांगौ आरोना, दा बेयाव उपाय गैया मोसानांदों आङो फ्रेसार्स डेआवहाय। ओमफ्राय फ्रेसार्स डे ना बैसागुआव बिदि फांसन मोनदां, जायखिजाया खेबसे मोसानांदों आरोना गोदानफोरनो जों ज'नो, हारसिङै नङा ज'। ओमफ्राय आंना माने उनावसो थाखानाय, एसेबां बुरजा मानसि, ओमफ्राय उनावसो थाखानाय आरोना, आं जेबो रोंखाया, ओरैबायदि रोंखाया माने रोंथारा आरोना, आंना आखाइ थांबा आथिं थाङा, आथिं थांबा आखाइ थाङा बेबायदिसो। ओमफ्राय खिन्थु गोसोआव बिराद मोसायो, गोसोआ बिराद मोसानोबो लुगैयो, खिन्थु जाया, थाङा, आङो ओरैबायदि गिलिर मोनो मोदोमखौनो, माने जाया आरोना बेबायदिनो। ओमफ्राय खिन्थु आं बिराद मोसानो लुगैयो, जायासै आरोना, सोलोंबाबो हानाय नङा खोमा, जानाय नङा, दा जालांला। ओमफ्राय बेखायनो नोंथांमोनजों नै आङो खेलाखौहाय गेलेनो हायो, खिन्थु गेलेनाया बेबायदि। दा आङो स्पर्ट्स जानायखाय गोसोखांदों आरोना, आंबो गोदो खेला गेलेयोमोन होननानैहाय। होमबा जाग्रोनानै लानोसै दे, आङो जाग्रोनानै लानोसै।
नै बेयावहाय सेस मैगं बारि खालामनांगौना बेखौहाय ओमफ्राय हा मैगं बागान खालामनांगौ दा हालेवग्राखौनो मोनाखै हालेवग्राखौनो गैया नालाय मोनाखै दा ट्रेक्टर हालेवफैसिगोन आरो ट्रेक्टराहाय नंगौआ हासारानो जोंना मोजां गैयाहाय हासार मोजां नङा नै फुंनि जानाया बेखौनो जानोसै बुट मटर मैयानो सोमखादोंमोन हरावहाय ओमफ्राय रुनानै एवबाय आरो लोगोफोर आङो बे मटरल' जानानै माने गोजोननाय मोनासै बेजों लोगोसे आङो नै मोनसे जिनिस एवबावनोसै दाउदै गाबबोबाय जाखांग्रो मोना हरसैना नै ट्रेक्टर हालेवनायखौ दिनैसो नुफेरदों फार्स्ट टाइम बियो माने उन्दैयाव नुखांबाय उन्दैनिखौथ' गोसोआव गैलाना बे दिनैसो फार्स्ट टाइम गिदिर देरनानै आरो दाबायदियावहाय नै दसेनो जाबायबो दसेनो जायो आरो खालामबावनांगोन बेयो मा गायगोन बाबा बेयाव आलु गायनोसै आलु ओंखाम दुन्दिया लाफा मुला बेफोरखौ सुस्रांनायाव सि सुस्रांनायावबो आंहा टाइमानो लेट जादों ओरै फारसेजों फिसालाबो ओमफ्राय बिदि सि सुनांगौ थाबाथाय माने हास्लाबा जाखाथारो आरो खर'बो सुनांगौ थाबाय खर'आबो लोबथारनांगौमोन दिनैनो जायासै आरोना जा सान्दुं बिराद नायनो गोसो जादोंमोन आङो कलेजावहाय थांनो गोसो जादोंमोन माने प्रग्रामसफोरखौहाय ओरैबायदि मोजां माने मोसानाय मानाय ओरैबायदि प्रग्राम मोजां जागासिनो ओरैबायदि मोजां मोसानाय माने स्टेटास होलागायनायखौसो नुलागासिनो आरोना आङो कलेजफोरनि ओमफ्राय आंहा थांनो लुबैबाबो जाया जों फारसेजों गोदोसो बिराद थायोमोन बिदिबायदि प्रग्रामसफोरावहाय फुंनिफ्राय माने मोनाजासिमबाबो ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनखायोमोन दा खिन्थु इन्ट्रेस्ट मोनबाबो गोसो जाबाबो थांनो हाला जाहैबाय ओरैबायदि सम सफैबाय आरोना जावरावहाय नै रदा रायलायफिनसै आङो जाबायबो नै थांफिनसै मालाय दसेल' आजिखालि नांगाल जुंगालबो गैला नालाय रावनावबो हालेवनोबो मोसौफ्राबो गैला नालाय गैया उपाय गैया ट्रेक्टरखौनो हालेवहोआबानो जाया मोनला जा लेटसो जागुलायबाय नोंथांमोना गायखांबावबायसोदां मा गायखांखो बेफोरबायदि मैगंफोर मेसेंनि मैगंफोर गायखांबावबायसोदां जोंहाथ' गैया लेटसो जागुलायबाय बे हालेवनो मोनैनि थाखायनो गैया आरोना जायासै मा गायखांखो नोंथांमोनाहाय मा गायनाय जाखो मा गायगोन आरो गायाखैबा नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय दे कमेन्ट सेक्सनावहाय नै लोगोफोर दा बेलासिगुलायबायसो नै बेलासिगुलायबायसो मोजां दोना बेलासिगुलायबायसो ओमफ्राय दहाय सानावथ' जेबो भिडिअखौनो खालामनो मोनासै आङो ब्लगखौनो
ओमफ्राय सासेया नै एकदम गोजा गाननानै ओंखारनानै दङ थारमाने जोङो बै न' खाथियाव थांनो नागिरदों ओमफ्राय दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आरो मानो थांनो नागिरदों अने खारफाबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो जाहैबाय जोंनि गामियावहाय बिराद सि दायो होमबा नायनोसै होननानै सानदों आङो खाथियावनो दादों नामा आगर गोनां सि दख'ना ओमफ्राय बेखौ नायनो नागिरदों नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो माबायदि दख'नायाहाय ओमफ्य माइदिनि दख'नाखा आरोना जोंना गामियावहाय बयबो माइदिखौनो दाखायो माइदिनि दख'ना ओमफ्राय आगर गोनां आरो ना मा खालारनि दादों आं मिथिया जायखिजाया दादों होनना मिथिदों ओमफ्रायहाय माबायदि नायनानै फैनोसै जुदि मोजां मोनोबा लानानैबो फैनोसै आरो नाय फुरा रेडि ओंखारबाय जोङो टपि सपि बेना एसे गगा मोनहां जादों नालाय ओइ खाथियावनो र' ओरै बैखौ मारैबोमोन बै बिबारखौ बैयावनो नैबे पस्ट खुन्थिया नुहुरनाया बै लारि लारि मोनथाम नुहुरदोंना बे खाथियावनो आरो न' खाथियावनोखा बेयाव नायनोसै ओमफ्रायहाय नोंथांमोना माने सोंहरबाय थायो जे आङो दख'ना नायबा माने मोनगोन नामा होननानै आं बेनावनो सोंगोन दाग्रानावनो दङना गैला ओमफ्रायहाय मोनगोन ना मोनमारा बेखौहाय दा सोंनानै लानोसै आरोना आङो माखासेया फसायनानै सोंहरो नालाय मोनगोन नामा होननानैहाय ओमफ्राय दा र' बेसेबां बुरजा दामारदों बेखौहाय सोंनानै गावनावनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा बेहा बिदि ओंखारबाथाय बिराद खुसि आंहा नैबावसो नुदों मालाय खोबनानै दोनबाय हनै जेरावबो दायो नैबाव दादोंना दायाखै मोनलायलायासो माने फायखारिफ्रानो लांफैयो नालाय ओमफ्रायहाय बुरजा बुरजा लानानै थाङोना बिसोरो बिदियावनो मोनलायनो नागिरा जोङो गामिनियानो गांफा गांफाल' मोनसाबबायो हाबनोसै नै आयौ दख'ना नायनो फैदों नै आयौ जि मोजां लायगां सियारं पेरट कालार नोंथांमोनाथ' जेनेबा बेखौ नुयोबा खायफाया फसायोबा दामखौ सोंहरगोन ना बेखायनो आङो बुंखानोसै दामखौ माने खिन्थाजानो बायो आरोना बेबायदि अपेनलि माने माबाफ्राहाय फायखारिफ्रा लांफैयो नालाय ओमफ्राय फायखारिफ्राहाय जेन'बा बिसनाथ' खामानियानो जाहैबाय बेनो ओमफ्राय बेनिफ्रायथ' बिसोरो बेबायदि खालामनानैनो जेनेबा लाबखौ जानांगौ जायोना उफाय गैया बिसोरना खामानियानो बेनोखा ओमफ्राय जोंथ' बेबायदि आसलि दामखौ खिन्थायोबा बिस्रा लस जायो आरोना जेन'बा बुंजानाय जायो बिदिल' लायो ओमफ्रायहाय जेन'बा एसे बिदिनो 10 थाखा 20 थाखाल' बारा होजानाय बेफोरबायदि जानोसै आरोना ओंखायनो फायखारिफोर बिदि माने माबाग्राफ्रा लांफैग्राफ्रा बिदिखौ खिन्थाजानो बायो आरोना अपेनलि माने दामफोरखौहाय जुदि नोंथांमोननो नांगौबा क'क्राझारनिनोबा नोंथांमोना आङो डिसक्रिपसनावहाय इन्सटाग्राम आइडि आरो फेसबुक आइडि होना होगोन बेयावनो मेसेज खालामहरबानो जाबाय आरो जायफोर मिन्थियो बिसोरथ' वाट्सएपावनो खालामनो हागोन सोंनो हागोन दा जायखिजाया बेनो आरोना जेन'बा रागा जोङोनो आरोना फायखारिफोराहाय बेबायदिबा आयौ गावहा ओइ हमा बैसिनाव नै दख'नाया स्राङाव खेबफिनबाय आङो बेयो गासैहाय माबा दंबावोमोननो दाबो गांथामल' हादों गासै 20 खान दङ 17 खान दंबावो आरोना होमबा आं गांसे लाबोबाय ओमफ्रायहाय गांनैयाबो माखासे लांबाय माबायदि मोनदों लोगोफोर नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय दे बेखौहाय फुरा पेरट कालार बियो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं